खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बराय हरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजां जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलायगोन दिनैनि बे लिमारिक खन्थाइनि मुङा जाबाय लाइमोन जिउखौ लानानै लाइमोन जिउखौ लानानै लिमारिक खन्थाइ सुजुदों बिथाङा नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो लाइमोन जिउखौ लानानै लिमारिक खन्थाइ फरायसाफोरा माबायदि जिउ खुंनांगौ बेखौ गाव गावनो नोजोर लाखिनांगौ दानि मुगाया बादायलु मुगा बे बादायारि मुगायाव गावखौनो गोख्रों जाहोनांगौ दानि मुगानि थिननाय बादि खामानि मावदो गाव गावखौनो जौगालांनो जानजि खाफ्रादो बेनो मुगानि थिननाय राहा गैया बेनि सोलाय राफोद सोलोंथाइ गोनां मानसि जादो दिनैनि फरायसायानो गाबोननि दैदेनगिरि जानांगोन साफा साफा हारिनि मावथियारि गावनि थाखायल' नङा हारिनि थाखायल' नङा मुलुगखौ नोजोर बोनो हानाय जानांगोन गोनोखोआरि फरायसाफोरा साननो नाङा गावनि थाखायल' फरायनो आरो साननो नाङा गावनि न'खरखौल' फोजौनो बियो इनाय जागोन हारिनि फाबनांगोन बिसोर साननांगोन फरायना हारिनि हादरनि मोजां मावनो फरायसा समानो जिउनि बेसेन गोनां सम बेनो जाबाय जिउखौ दानायनिबो सम सिलिंखार दाखालाम गोसोखौ गोथार खालाम मानोना 1 निफ्राय 25 बोसोरा फरायसा सम फुङावनो सिखारना फरायनाय फुंनि बार जानाय खारनाय कसरत खालामनाय जिके फरायनाय बेफोरनो जिउआव गियान आरजिनाय उन्दुनाय जानाय लोंनायफोराव सांग्रां जा सैमा बायदि अलसिया दाजा मै फेलेंगि बायदि जा जुनार बायदि दाजा जायै लोङै अमाफोर बायदि उन्दुना दाथा मानसिफ्रा अरायसम मुखुब जानांगौ मावनाय दांनायाव नांथाबना थानांगौ मानोना समानो रां खालामना ला स्रां स्रां फरायसाफ्रा समनि मानखौ मिथिथारनांगौ खुलुमबाय दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव जोंहा लाइमोन जिउखौ लानानै एबा फरायसाफोरनि सोमोन्दै बिथाङा फरायसाफोरखौ गियान होनानै लिमारिक खन्थाइ सुजुदों खन्थाइया जोबोद मोजां जादों फरायसाफोरनि थाखाय सासे फरायसाया माबायदि जिउ खुंनांगौ माबोरैहाय जिउआव आवगायलांनांगौ माबोरै फरायनांगौ बिनि सायाव बिथाङा नोजोर लाखिनानै नैबे लाइमोन जिउखौ लानानै लिमारिक खन्थाइ सुजुदों जोङो मिथिखागौ फरायसा जिउ लाइमोन जिउ एबा फरायसा जिउ बे 1 निफ्राय 25 बोसोरसिम बे समखौ जोङो फरायसा सम होननानै बुंनाय जायो नङा होमबा बेखिनि समाव जोङो दुखु खस्थ' खालामनानै जेसेबां हायो गियान आरजिनानै गावनि जिउखौ माने दानानै लानांगौ आरो फरायनायजों लोगोसे बेखिनि समाव जुदि नोङो फरायनाय समाव फरायनानै लायाब्ला इयुनाव नोङो बे समखौ मोनफिननाय नङा जिउआव नोङो आन्दायनांगोन आरो ना होमबा थांनाय समा फैफिना थिग बेखायनो फरायनांगौ समाव फरायनांगोन बेखौनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों जोबोद माने बेसेन गोसा बोसोन होदों आरो दानि जुगखौ जोङो मिथिखागौ नङा होमबा गासैबो बादायलायनायनि मुगा बे बादायलायनाय मुगायाव जोङो साफ्रोम फरायसाफोरानो नङा होमबा गावखौनो राफोद गोख्रों खालामनांगोन आरो फरायनायाव माने बादायलायनाय थानांगोन आरो आङो बेखिनि फराखौ फरायथारगोन एबा एसेबां नाम्बार लाखिथारगोन बेबायदि गावनि जिउआव जुदि गोख्रों थांखि लानानै फरायोब्ला नोङो माने जिउआव जाफुंसारनो हागोन आरो एबा नाजानाय थायोब्ला जोङो हायियानो गैया नङा होमबा आथिखालाव गोबां माने फरायनो थाखाय एबा फरायसाफोरनि थाखाय गोबां माने आफादफोरा नङा होमबा गोबां माने बिथोन होयो आरो माबोरै फरायनांगौ माबोरै सांग्रांथि मेल फरायसा सांग्रांथि मेल खुंनानै
माने फरायसाफोरखौ बिदिनो बोसोन होयो बे बोसोनफोरखौ जोङो उन्दै फरायसाफ्रा लानांगौ लानानै माने फरायो आरो थिग बेबायदिनो बिथाङा नैबे नैथि खोन्दोआवबो फरायसाफोरनि थाखाय बोसोन होदों जेनेबा दानि मुगायाव माने बायदि बायदि खामानि मावनानै जौगालांनो जानजि खाफ्रानो थिनदों आरो बिथाङा माने मुगानि थिननाय आथिखालाव सोलोंथाइ गैयाब्ला सानावनो खोमसि नङा होमबा सानावनो आन्दायनांगौ जायो आरो बेखायनो जोंनो सोलोंथाइखौ नांथारगौ आरो नङा होमबा आथिखालावबो जोंहा गोबां माने बेबायदि फरायनायनिफ्राय एबा फरायसालिनि देवना गानो मोनै खायसे उन्दै माने ओरैबायदि गामि गफानि माबा दंबावो आरो नङा होमबा गथ'फोर दंबावो जायफोरानोखि जोबोद माने निखावरि सिमा हांखोनि बिथांमोना माने फरायसालिनि देवनाखौनो नुवाखै आरो थिग बेखायनो नैबेयावहाय जोङो बुंनो नागिरदों आरो नङा होमबा साफ्रोमबो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ जेन फरायसालियाव थिनहरो आरो खायसे गथ'फोरनि फारसे माने जोथोन लानांगौ आरो एबा नोजोर लाखिनांगौ आरो नङा होमबा गोबां जोङो बुंबोबाय फरायसाफोरा बायदि बायदि लोंनाय जानाय फेनाय बा बाइक सालायनानै समखौ हगारहरो जेन बेनिफ्राय गोजानाव थायो आरो थिग बेबायदिनो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों बिथाङा जेनेबा फरायसाफोरा गावनि हादोरनि थाखायबो एबा गावनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनांगोन बेखायनो सांग्रां जा एबा गोजों सोलोंथाइ ला होननानै बिथाङा बुंदों गावनि थाखायल' एबा न'खरनि थाखायल' फरायनांगौ बा रां खामायनो थाखाय साख्रि लानो थाखायल' फरायनांगौ बेखौ बिथाङा बुङाखै आरो ना बा समाजनि खामानिबो मावनांगोन बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ माने फुंखा सुबुं जेन मोननो हायो समाजा बेबायदि नाजानो थाखाय बिथाङा खावलायदों आरो थिग बेबायदिनो बिथाङा बाथि खोन्दोआव बुंदों फरायसा समानो जोबोद बेसेन गोसा सम आरो बे समखौ जुदि हगारनानै लायोब्ला माने बे समखौ मोनफिननाय नङा होननानै बुंदों बे फरायसा समखौ जानला मानला बाहायनानै गावनि जिउखौ सिलिंखार खालामनानै दाला होननानै बुंदों आरो बिथाङा फुङावनो सिखारनाय कसरत खालामनाय एबा जिके फरायनाय बेफोर गासैखौबो माने बिथाङा खालामनो थाखाय एबा फरायनो थाखाय खावलायदों अब्लानो जिउआव गोबां गियान आरजिनो हागोन होननानै बिथाङा नैबे लिमारि खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों बेवहाय फरायसाफोरखौ बुंदों आरो बिथाङा ना स्निथि खोन्दोआव जेनेबा जानाय लोंनाय बा जाना लोंनानै उन्दुनानैल' दाथा होननानै बुंदों माने जेनेबा अलसिया जानो नाङा सैमा बायदि नङा होमबा सैमाया मालाया होयोब्लासो जायो नङा होमबा थिग बेबायदि अलसिया जानो नाङा होननानै मै फेलेंगि बायदि जानो खिन्थादों आरो ना होमबा आरो अमा बायदि जायै लोङै उन्दुना थानो नाङा होननानै बुंदों माने सानफ्रोमबो फरायनाय गावनि बिबानखौ मावथारनांगोन आरो फरायसाफोरा थिग बेबायदिनो नैबे 8थि खोन्दोआव बिथाङा आरोबाव गियान होदों जेनेबा मानसिफोरा अराय सम मुखुब जानांगौ होननानै बुंदों फरायसाल' नङा गासै सुबुंखौबो बुंदों आरो ना होमबा जेनेबा खामानि मावनांगौ जायखिजाया आं बेखौ हाया बैखौ मावनो हाया बेबायदि बुंनानै माने आखाइ हेबनानै थानो नाङा होननानै बुंदों आरो जायखिजाया समखौ माने मुखुब थानांगौ खामानि मावनांगौ माने समानो रां होननानै बिथाङा बुंदों आरो ना होमबा जोबोद बेसेन गोसा नैबे सिरियाव बुंदों मानोना समानो रां होननानै बुंदों समखौ जों जुदि ओरैनो हगारनानै लायोब्ला इयुनाव जोङो गाबनो नांगोन आरो नङा होमबा फरायसाफोरा समनि मान एबा बेसेनखौ मिथिनांगोन बेखौ बिथाङा नैबे 8थि सिरिनि गेजेरजों फोरमायबाय आरो बेनि उनावहाय माबाफोर दिनैनि बे लाइमोन जिउखौ लानानै लिमारि खन्थाइ सुजुनाय बेखौ नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आङो गासैनिसिमबो निमाहा बिखाबाय जोबनायाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय